हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। आं दिनै नोंथांमोननो EWS स्कलारशिपनि सोमोन्दै खोन्थागोन। बेखौ सोर सोर एप्लाइ खालामनो हागोन आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा मा डकुमेन्ट्स नांगौ आरो बेसेबां पार्सेन्टेज नांगौ, आं बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे डिक्लेरेसन एबा फोसावनाय। नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनायनि उनाव बायसान्सआव जुदि नोंथांमोना बे फैसाखौ मोनाबा, नोंथांमोना एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेल एबा आंखौ नोंथांमोना दाय होनो मोननाय नङा। जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसोबा एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसो गैयाबा दा खालाम। बायसान्सआव एप्लाइ खालामनायनि उनाव मोनबाय बायाबा नोंथांमोना आंखौ दाय होनो मोननाय नङा। नोंथांमोना बेखौ बानायनो गोसोबा बानायनो हागोन, गावनि मबाइलावनो बानायनो हागोन। नोंथांमोना जाहाथे दखानाव थांलायलायनानै फैसा गारा, गावनि मबाइलावनो नोंथांमोना मा मा डकुमेन्ट्स नांगौ आं नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप खोन्थालांखागोन बोरै एप्लाइ खालामनांगौ। नोंथांमोना गावनि मबाइलावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा मा डकुमेन्ट्स नांगौ आरो सोर एप्लाइ खालामनो हागोन, आं नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप खोन्थालांदिनि। बे स्कलारशिपनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। नोंथांमोना बे लिंकआव थुनानैबो बे स्कलारशिपखौ डिटेल्सै नायनो हागोन। बे स्कलारशिपनि नामा जाहैबाय EWS। नोंथांमोना बेयाव नुखादों जायफोर फंबाय बिनानावमोना क्लास 10खौ पास जाबाय, थांनाय 2020आव दाख्लै बावैसो पास जाबाय, बिथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव नोंथांमोना बेयाव स्कलारशिपनि सोमोन्दै नोंथांमोना डिटेल्सै लिरनाय थाखागोन। बेयाव नोंथांमोनहा नायनो हागोन बेखौ सोर सोर एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव नोंथांमोना नायनो हागोन 1 नाम्बाराव जायफोर फरायसाफोरा क्लास 10खौ पास जानायनि उनाव दासान्दि क्लास 11 आरो 12आव फरायगासिनो दं, बिथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव नोंथांमोना आरो नायनो हाबावगोन जायफोर फरायसाफोरा क्लास 10आव 50% मोनदों, बिथांमोनाल' बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे जायफोर फरायसाफोरनि न'खरा बोसोराव 6 लाखनि गाहायाव इनकाम खालामो एबा 6 लाखसिम इनकाम जायो, एनुवेल इनकामा, बिसोर स्टुडेन्टफ्रासो बानायनो हागोन। जुदि 6 लाखनि गोजौआव इनकाम खालामोबा नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथां फरायनाय जायखिजाया स्कुला गभार्नमेन्टजों रेकगनाइज जानाय जानांगोन। नोंथाङा क्लास 11आनो जा 12आनो जा जेराव फरायदों बे स्कुला नोंथाङा गभार्नमेन्टजों रेकगनाइज जानाय जानांगोन। लास्टआव नोंथांमोना इण्डियानि सिटिजेन जानांगोन, माने इण्डियानि थागिबि जानांगोन, अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया बेखौ एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथाङा जुदि बे स्कलारशिपखौ मेरिट लिस्टआव सेलेक्ट जायोबा नोंथाङा 10,000 मोनगोन। नोंथाङा जुदि बे स्कलारशिपआव सेलेक्ट जाबाय अब्ला नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट 10,000 सोनो हागोन, माने 10,000 फैसा सोनो हागोन। दानिया नोंथांमोना बेखौ बोरै एप्लाइ खालामनांगौ बेयाव नै डिटेल्स होनाय दंखायो। नोंथांमोना बेयाव लगइन होनाय, बेयाव एप्लाइ नाउ होनाय दंखायो। नोंथांमोना बे एप्लाइ नाउआव क्लिक खालामनानै रेजिस्ट्रेसन खालामबानो जाबाय। बेयाव स्टेप बाय स्टेप खोन्थानाय दंखायो। नोंथांमोना बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव थांनानै डिटेल्सै नायबानो जाबाय। दानिया बेखौ बोरैहाय नायनो हागोन, नै बेयाव होनाय दंखायो व्हाट इज द सेलेक्शन प्रसेस फर दिस स्कलारशिप होनाय दं। बे स्कलारशिपनि सेलेक्शन प्रसेसा माबायदि नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। बेयाव नोंथांमोना नुदों माल्टि स्टेज प्रसेस, माने माल्टि स्टेज प्रसेसजों नोंथांमोनखौ सेलेक्ट खालामगोन। गिबियाव नोंथांमोननि एप्लिकेसनखौ स्क्रिनिं बानायग्रोगोन बिसोर, माने नोंथांनो बे स्कलारशिपखौ नांगोन ना नोंथांनि एकाडेमिक बेकग्राउन्डखौ नायगोन। बेजों लोगोसे नोंथांनि फाइनान्सियेल निडेड, माने नोंथांनो फरायनो थाखाय फैसा नांथारगौ ना मागौ, बेखौबो बिथांमोना नायबिजिरगोन। बिनि उनाव नोंथांमोना बेयाव फार्स्ट स्टेजाव बेयाव नोंथाङा सेलेक्ट जायोबा नोंथांखौ सेकेन्ड लेभेलाव नोंथांखौ फनजों इन्टारभिउ लागोन। इन्टारभिउआ सिम्पोल जागोन, नोंथांमोना बेखौ जेबो गिनो नाङा। नोंथांमोना जुदि बेयाव इन्टारभिउआ हिन्दी नङाबा इंलिसजोंल' जागोन। जुदि नोंथाङा इंलिस रोङाबा नोंथांमोना सोरबा गोरोंखौ रायलायनो होबानो जाबाय। बेयाव नोंथांनि नाम एबा नोंथाङा बबे जायगानि बेसेबां पार्सेन्टेज मोना, जुदि नोंथाङा बे स्कलारशिपखौ मोनाबा माबोरै मेनेज खालामनानै फरायगोन, नोंथांनि न'खराव साबोसे दं, बेफोरखौनो सोङो। अलरेडि आं बिनि सायाव आंबो बिसिनि इन्टारभिउखौ एटेम्प खालामखांबाय। बेबायदिनो सोङो बिथांमोना, जेन'बा नोंथांनि न'खराव साबोसे दं, साबोसे फरायनाय दं, नोंथाङा बे स्कलारशिपआव बायसान्सआव सेलेक्ट जाबाय बायाबा नोंथाङा माबोरै मेनेज खालामनानै फरायगोन, बेफोरबायदि सोङो। नोंथांमोनहा बेखौ मोजाङै मोजां एन्सार होबानो नोंथांमोना बे स्कलारशिपआव सेलेक्ट जाबानो अट'मेटिक नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोनानै होखागोन। एप्लाइ खालामनो थाखाय मा मा डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। नै बेयाव होनाय दंखायो व्हाट आर द डकुमेन्ट्स रिक्वायर्ड फर द
EWS Scholarship Program for the Class 10 Pass Student बेयाव होनाय दंखायो मा डकुमेन्ट्स नांगोन नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय गिबियाव नोंथांमोना फटक आइडेन्टिटि प्रुफ नोंथांनि फटक थानाय आइडेन्टिटि प्रुफ नांगोन सेकेन्डआव नोंथांमोना एड्रेस प्रुफ नांगोन बिनि उनाव नोंथांमोना क्लास 10नि मार्कशीट नांगोन जाय 50% मोननाय मार्कशीट बेखौ नांगोन बेजों लोगोसे प्रुफ अफ एडमिसन नोंथाङा एडमिसन लानायनि प्रुफ नांगोन नोंथांनि कलेजनि आइडि स्कुल कलेजनि आइडि माने नोंथांनि आइडि कार्ड नङाबा नोंथांनि एडमिसन फिस रिसिप्टखौ नांगोन बेखौ होबाबो जागोन एडमिसन प्रुफ हिसाबै बेजों लोगोसे बेयाव नोंथांमोना कारेन्ट एकाडेमि इयार फिस रिसिप्ट नोंथाङा एडमिसन लानायनि फैसा होनाय बे फिसखौबो नांगोन दा लास्टआव नोंथांमोना बेयाव नुदों बेंक एकाउन्ट डिटेल्स अफ दा स्कलारशिप एप्लिकेन्ट जाय बिथाङा बेखौ एप्लाइ खालामगोन बिथांनि बेंक एकाउन्ट नांगोन गुबुननिखौ होबा जानाय नङा नोंथांमोना जाय एप्लाइ खालामदों बिनि नामावनो बे बेंक एकाउन्टआ थानाय जानांगोन अब्लानो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम नेक्स्ट भिडिअ आं जायफोर बिथांमोना BA BSc BCom आन्डार ग्रेजुवेट कर्स फरायगासिनो दं एबा पोस्ट ग्रेजुवेट फरायगासिनो दं बिथांमोननि थाखाय मोनसे स्कलारशिप लानानै फैगोन बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दिनै भिडिअ थेंक इउ नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनफिनगोन